खायालाय मासे हामा खानखो बे अखाया बिराद खस्थ' होबाय आंखौ मासिम अबावबा थांनो नागिर थांनो मोना हायाबो सैमा बादि ज्रेद ज्रेद हासनाय Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। खोथियाखौ नायनो हागोन लोगोफोर नै सेस दै लोमजोबबाय आरोना। मा होनबावगोन नै दैबाना जाबाय नालाय दै लोमजोबबाय। जिखुनु दैया थाब रानबा मोजां जागौमोन। थाब राननायबासो खोथिया मोजां जाफिनगोन। दै लोमलायलायबाय। दाथ' फुनो खस्थ' जासिगोनदां बियो। बैथिनाबो दै लोमबाय आनैमोनाबो। सेस लोगोफोर नै दैबाना जाजोबबाय माइ गायनो नागिरनाया सेस बैथिंनिफ्राय माने सुइस गेटनिफ्राय दैया उसिफावना फैबाय आरो नाय खोथिया लोमजोबबाय मा जाबावगोन दाना अखाया गारबानो जासै नै सेस दै लोमजोबबाय नोंथांमोना देखायगासिनो आङो सरायघाट दालाङाबो लोमजोबबाय जोंना पुरा नै खोथियाबो दै लोमजोबबाय आरोना ना मोनबावसिनसो खोमा सारबाथाय पुरा दै लोमजोबबाय नै दै लोमबाबो नै मोस्रोमफोरा मादि थायो नै दै लोमबाबो डेन्जारसो माइ गायनाय मोनबाथ' दायो दै लोमजोबसिगौमोन आरोना ओंखायनो थाब गायथ'वा बेहाय दैबाना जाग्रोयो नालाय बैनिफ्राय दैया गिदिर फैथारो आरोना अजगर नै मोनसे दै दङ बैथिंनिफ्राय नै सरायघाट दालाङा जोंना सेस दैया लोमजोबबाय आरोना नैबे सरायघाट दालांमोन बेबो दै लोमजोबबाय नै दैखौ नायनो हागोन मबाइलाव फिसा नुयो खिन्थु दैया बिराद बुरजा फैदों आरो हरसे अखा हाबायना हरसे अखा हानायनि थाखाय नैलाय पुरा दै लोमजोबबाय पुरा दै लोमजोबदों नै नायनो हागोन लोगोफोर फुख्रिनिफ्रायबो दै फैदों जोंना फुख्रियाबो उसिफावदों अखाया गारनो रोंना रोंला बुंनो हाला अखायाथ' हागासिनो हादों नै लामाखौनो नुलायलायाखै दैबाना अ माय गड दैबाना जाजोब्बाय माइ गायनो नागिरनाया बोरै जाबावनांगौ जाखो ना मोनसिगोन एबार जायगा माजबादावथ' गोगोम दैबाना जाहैबाय बे